लामसागो हायना हाय आंनि खाजानि ताखुकते बुखुसुंना फाइदेंखे जोंतिनि हायना हाय एलम्बा कथानि ककथायरंनो खोनालायानो आबंखा रोम चैप्टर 1 verse 16-17 काव बखरगो तंगो कथमा काहाम बाहाय तामो ख्रिस्टनि कथमा काहाम न तुयै आं लासिया अमो पुइतो खलायनाय जत बरकनो मोथांना बागै कायतनि फान जुदाय रकनि बागैबो बुइनि बरकनि बागैबो तामने हनखे कायतर बरकनो बाहायखे काहाम हुनै रमखा कथमा काहाम आबनो फनुखा याफां बुसुक अमो पुइतो बाय अंगो अमो एलेम्बागो हाय हनै सामा हाय पुइतो खलायमा बिसिंतुय कायतर बाय काहाम हुनै रमजाकनाय बरक बसे थांनाय कायतनि कथां ककथाय खोनामानि बिसिंतुय जों जतनि साकाव कायतर कतालखे हामारि खलायथों आमेन।